खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनायजों लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय। आसा खालामदों नोंथांमोना दिनैनि ब्लगखौबो फुरा जोबजासिम नायगोन आरो नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट शेयार खालामलांगोन होननानै लोगोफोर। दिनैनि ब्लगा जाहैबाय माइ मारा नानाय आरोना, जोंहा बिहाव लाहानाव जोंहानि एसेखौबो दोनहैदोंमोन नालाय नै बोराया। बिनिफ्राय माइ दांग्रिखौ फुरा बेहा बेबायदि गारखो हरबाय थायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिराद दावराव आरोना, मेचिनजों नानाय नालाय। ओमफ्राय मेचिनजों हानाया एसे स्र'सिन जायो, थाबनो जोबो, नाथाय फोरानबाय थानांगौ जायो आरोना लोगोफोर। बिनिफ्राय मा होनो, लेमनायफोराहाय हालांजाया, मानसिया हाफिननांगौ जायो। ओमफ्राय आरो मानसिखौनो हाहोनो हायोबाथ' नैबेयो मोजां जाहैलायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिसाना एसे बेदा बायदों आरोना, जोंहाना लास्टावसो होदोंमोन। जोंहाना बारा बेदा बायाखै, बिराद स्र' रग' रग' जादों जोंहाना, थाजा हानाय जादोंमोन नालाय लोगोफोर। ओमफ्राय नै बारा गैला आरोना माइ नानायाहाय, मा होनो, दांग्रिया गैला। ओइथिंजायहाय जिगाब एरलागासिनो सासेया। ओमफ्राय नै आंहा रायलायनायखौनो जेबो खोनाया लोगोफोर। बेनिफ्राय लोगोफोर हाखु दाखु दामा दामि होनायावनो आङो नोंथांमोननो माखासे भिडिअखौनो देखायनो हायासै आरोना। ओमफ्राय नै आङो माइ रोगानायैनो एसे लाबाय आरोना भिडिअखौहाय लोगोफोर। बिनिफ्राय बै सिलाथिंहाय जोंहाना बिहावमोन माबामोना बिजावजालिफ्रा रोगालागासिनो, एसे गाद्रा गुद्रा दङ नालाय। बिनिफ्राय दख'नायाव बिदि रोगादों आरोना। ओमफ्राय नै बाख्रियावहाय बाजैया गाखोनानै दङ। फुरा मेंख्लावनि खोथा नालाय, माइ मारा नानायनि खोथा लोगोफोर। बेनिखायनो आङो मोखांफोरखौ देखायनाय जायासै, माब्लाबा देखायलायगोन आरोना, एसे मोजां स्र' खालामनानैहाय। दिनैथ' गादा गुदानि थाखाय माने केमेरायावहाय मोखांखौनो नुजानो बायो नालाय बिथांमोनहा, बेनिखायनो आङो बिथांमोनखौ लानाय जायासै आरोना लोगोफोर। एखेबारे बेहा रोगालागासिनो, दांग्रिखौ हरलागासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय जि गोसो होथारदों बेहा, लाखुमादोंसो आङो, फाथ्थायानो गैया बे आंखौ भिडिअ लादों होननानै। ओमफ्राय नै बोराया दुगाथार बेहाबो। ओमफ्राय फैनाय समावनो बे माब्ला थिखोनानै माइ बस्थाखौहाय बेबायदि फाफ्लियाव लादों जों मिथियानो आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिमा फिसा जि होसोदों जोङो खाथियाव केमेरा बा भिडिअ लानायखौ आरोना, खाथियाव थांनो होननानै मोनस्लाबा, बिराद लं थाबायथारो बियो, जों फात्ता मोना बिनि थाबायनायजों। बिमा फिसा बाबाजों आंजों होसोबाय थादोंमोन आरोना लोगोफोर, बेनिखायनो केमेराया बिराद मावदों। ओमफ्राय नै न' मोनफैगुलायबाय बियो, बिराद गोजानसिम लाबोदों आरो, माने बस्थाया गेजेरसेल' बियो, ओंखायनो थिखोनो हादों मानसिया। लड होखायो नालाय बियो, बस्था बाग्राखा गोदोआवनो, ओंखायनो बेहा बारा खस्थ' मोना खोमा माने। ओमफ्राय नै बेहा गारियाव लाबोनानै बस्था मोननै, गाहायाव बस्था मोननै, दब्लायनैमोन आरोना लोगोफोर। दब्लायनैनि माइआ बस्थाब्रै आधा ओंखारबाय आरो, नैबेथ' गुन्दैसो। बेनिफ्राय बाय लोगोफोर।